बिराद हा होबाय होनना बुङोना गोरिबफोरनो फेरेंगाया आसा बे जायगायाव मोनदों सोरबा सोरनो होदों खोनासंदो दा सोरनो होदों जत्त' जोंनि बिटिसिनि खालि हाखौ मा खालामदों बे फेरेंगाया गावनि माखासे मानसि लगायनानै बिजामादै आरो सोरबा सोरबा एनडिबिनि फंबायफोरखौ लानानै मा खालामदों सोरनिबा नामाव बिदिनो 10 बिगा 20 बिगा 25 बिगा बै कास्टलेण्ड गिजारलेण्ड बिजारलेण्डखौ मा खालामदों नामजारि फाट्टा होयै होयै फानै फानै जागासिनो दं शान्ति बबाव उन्नति बिसोरो थगाय थगाय जाबोगासिनो दं खामानियाथ' मोनसेबो गैयालै रायजोफोर अबाव मा गोदानथ' बारहो रेफारिंखौ नों मानो खालामजाया लामाफोरखौ बे बबाव मावदोंफ्लाय बे आरोखि दाथ' माबा एमजि रेगानि खामानिया मावाखै खुन्थिया गायलागासिनो दं जों हले आरथिया होबाय रायजोफोर जोङो आरथिया होबाय आं अन्तत मानो आननिसारि बिसोर थाखा बख'ना जागोन खामानिखौ मावाखै आरथिया होजोबनांगौ बे आंनि इनकुवारि जागोन बे आरोखि दा खामानिया जानांगौ जा बास ओमफ्राय बिला बख' नङा होमबा थगायनानै जाजोबनाय जोंनो उन्नतिसो नांगौ उन्नति जायोबा अट'मेटिक सान्थिया फैयो नङा होमबा दिनै उन्नति गैया सान्थिबो गैया जोंनि गेजेराव खुनु बावनिबो न'खराव दिनै मोजां रोखोम खामानि मावनानै मोनजानायनि खुनु परिबेस फैयाखिसै बिटिसिया जेबादि बिटिसिमोन बे परिबेसा दिनै सेस जानो थांगासिनो जाबायानो डिपार्टमेन्ट 16टा हरबाय मेन डिपार्टमेन्टखौ हरजोब्बाय डिसियासो सामलायो माबे प्रमद बर'आ खुगाजों बुंबा जागोन नामा डिसियासो सामलायो बे जेसेबांखि होनामोन प्रमद बर'आ खामानि मावनो हायाखै